खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 16 आगस्ट 2022, मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोजोननि आंखाल जानो हागौ, गोसोआव जिंगायाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव दिनै मान मोनगोन। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। वृष राशि, गिबि हांखो इ अ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे गोदान खौरां मोननोबो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन आरो मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आइयाबो बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो जाफुंसारगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानियाव दिनै जाफुंनो हागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। आइयाबो बांगोन। न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोर नांनो हागौ। समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै सांग्रां जानो रोंगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों बाख्नायजानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां मुलाम्फा मोनगोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो हमज्लायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा नाथाय जोबोर आला खाला जानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। गोसोनि साननायफ्राबो देबार नांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथुबो मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आइयाबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो आखा फाखा जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोजोनै थानो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबबो मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबुबो मोननो हागौ। समाजावबो मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मान मोननो हागोन। गुबुननि हेफाजाबबो मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। आइयाबो बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि अननायखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गावखौल' साननो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर अहंखार जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजायबो मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोख्रों मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा, अब्लाबो नाथाय मोननो गोनांफोरखौ मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।